Gamnङा गामना गामना दामि थैजागोन जोंहा दे। मियानिया चक्लेटआ मिया लाबोनाया। अ चक्लेटआ फाय चक्लेट जायो फै जोंहा। Hey guys, good morning. दे नायदो। दे नायदोब्रा मानो। Good morning everyone. मैं बिस्तर पे हूँ अभी भी। आओ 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 आओ। छुप गई वो। कहाँ गई कहाँ गई? कब कब? No. थांनाङा। फैलाय नायनि। फै। जेबो नङा सामस गोलैबाबो। है है है। नैया नैया नुबाय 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 नु। बोरै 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 वा। बोरै बोरै। दै लोंहैना दै लोंहैनो होनदो। ओंखायनोथ' बियो माबा दे। खामबाय थायो। दा लोंनो हागोन दे। माबा माबि बिबुंबाय थाबा बायो मानसि ओमफ्राय दाखालिलाय माथो। दे नायनि हेल' होनलाय। रायमन बियावसोमोन नि। Hello guys होनलाय। लिंहरदोंमोन ओमफ्रायो। हाय जेरिना। बुंदों साइकेल गैला। वाव। आं खोनाखादों। हेल' हेल'। मोननो नागिर मानसिखौनो मोननो। Good morning, good day. ओमफ्राय मानो मोना होननानै सोंदों आरो बेलेगा। दे। ओमफ्राय Good morning people. Good morning friends होनलाय। गावनि आखलनि थाखाय गावनि आखला मानो? ओरैनो होननो बायो। दे नोंनि मुंखौ खोन्थालाय। खेब खेब बुंजागोन सोर सोर खेब खेब। मा नाम नोंना खोन्थालाय। 100। बहा थांखो? 100 थाखाखौनो मोना। फै। फैयालाय। फैदा प्लिज। नोंखौ आं गोसोखांगोन नैया जेरैनाया। हाय गेजेर मोना। गोदौलै आं खानाय। नुबाय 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 दे। सिखारदोब्रा दे खानाय खाना खिथिनो देनाय दे दे खानाय खान दे। बिब'या सार बियो बहा मानसि सासेया इसानि। दे। मानो? बिनि हिनजावा आगोलावनो थांखानाय आंनि सिख्लायाव। बायो थ' लामायाव थोलाय जोंहा थांनि खनसे फै लामायाव। ओइ। थ' अ बे सारसो फाहामबाय थानाया। लंपेन्ट गानखाबायलै आं। सोरखौबा सम मोनसे नै लंपेन्ट गानखाबाय आं। लंपेन्ट गानबाय। गावा हाबनो नायबासो मिथियो दाना नायबासो गावा हाया आरो दाना होमबालाय मानो। बेरायनो थांनि फै जोंहा। गावानो हाया गावानो दानो हाया आरो। बहा थांनाय? मानो हाबसोदों नोङो? ओमफ्रायो बिखौ माबायाखैमोन आरो। मा खालामनो नों खोन्था। मा नांगौ? जेबो नङा। बेनो 2500 गाहाम। फै जोंहा बेरायनो थांनि बिथिं फै लामाथिं थां। खालामिखौलाय सोर बायगोन? फै बिबारखौ नायनो फैलाय नै बिबार जा मोजां सोलामनाय बिबारखौ। दानायफोरालाय। र' र' माबागोन आयु आंनोबो नांगौमोन बे बिबारखौ। गोदानसो। मा बिबार बियो? हा? मा नाम? फुरानाफोरखौ जेनेबा। जा मोजांखा। बेबो बोरायबाय बेबो बोरायबाय बे गोदान बारनाय। गोदान बारनाय सोर लाबोनाय? आदा। आंनोबो नांगौ आंनो बोरै बिबारा। अ ओंखायनोथ' गेंग्रा गेंग्रि दा माथिबा माखौबो माथिबा। ओइ बेलाय ओइखौ सोर लाबोनाय? माखौबा माथिबा नैखौ। माथिबा गोलैयो। हा? नैखौ सोर लाबोनाय? आदा इखौबो आदा इखौबो आदा लाबोदों। ए नैया बेबो जा समायनाखा। दैयाव लगायनानै जालायदोगासिनो कलगेटखौनो आंसो नुफ्लांनायखायसो बिदाजों ओमफ्राय मोनबाय फंनैसो जानांला दे दिनैनिफ्राय दे दे बुगालायबाव नै ओइ नायनि मोखांखौ जागोन ना जाला? जाबावगोन। जागोन ना जाला? दे जानांला दै, इखो जाबा थैयो। मा नंदों नों? नायनि बहा बुनाय आदाया नोंखौ? बहा बुनाय? बहा बुनाय? बहा बुनाय आदाया? मायाव? उदैयाव? मिथिया। सानाय सादो, जानांला दै। दे जानांला दे। कलगेटखौ जाबा थैयो। आं मा नंदों मिथिदों ना सानसुमा? जेनेबा गुफुर जादों ना इयो, मा बुस्थु इयो? दैदो गलायलायनाया जोमाय सिखोनो लोंबाय नामा नखांदों। भगबान लोंजोबनाया मा जागोन देसन दैखो? इमान बरिया कलगेटखौ गासिनो लगायना गुफुर खालामना लादों। इन्थ' बारा लोंखायाखै आं, नुस्लांनायखायसो। ओमफ्राय जिद'थ' माबा जाना दोङो। आं दैसो लोंदों नंदों। दै लोंदो होनना बुंदों फार्स्टआव। ओमफ्राय जे गुफुर मा बुस्थु नंखां, गाइखेर ना मा नंखांदां आं। उनावसो कलगेटखौनो लगायदो बा। बिदि खालामनांला, खालामना खोनायाखै? खोनाबाय? बिदि लोंनांला दै, बेमार जायो। दे थिं नायलाय। आरो बाहेराव फैसो, गस्लाया खबैयो गानफै। थ' बाहेरायाव थांनोसै, थौ फै। गस्लाया मोजां। थौ फै, गाबनांला दे, गाबनाङा। फै। नोंखौ अनो, नोङो मिथाइ होनो, मिथाइ जानो हाया, मिथाइ दोङो खस्थ'निबो। गाबनांला दे। एफा मिथाइ दोङो, नों मिथाइखौ बिनो हाया। फै, गाबनांला फै। दिनिफ्राय जानांला दे, दे। मिथाइखौ जायो हायो जल्दि। गाबनाङा, गाबनाङा, गाबनाङा। दा मेथाइ जागोन जोंहा दे। मियानिया चक्लेटआ मिया लाबोनाया। चक्लेट दोङो। अ चक्लेटआ फै, चक्लेट जाहैनो फै जोंहा, चक्लेट जाहैनोसै जोंहा। ओंखामा सोरबा थैगोन दे। सोरबा। थैगोन। चक्लेट जाहैनोसै जिरिना दे, थिंनाय। गस्लाया बेलेग गानफायो, गरम जाबाय। थिं नायलाय, नायलाय। गस्लाया बेलेग गानफायो। नायलाय नै मोखांखौनो। कलगेट जाग्राया हनै कलगेट खाया आजिस नै। जागोन ना जाला? जाला ना? जानांला दे, जाबाथाय जागोन, बेमार जागोन। गोदै मोनदों आरो नों कलगेटखौ गोदै मानो जानाय? जानांला दे, चिप्सखौनो जा दा। नैबे हाथाय फारसे इदिबा। हाथाय फारसे। बिथिं नायलाय जेरैना, बिथिं नाय बा। जादो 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 नोंनि चिप्सआ। मायाव बुनाय आरो नोंखौ? मायाव बुनाय? फ्राद होखारदों आं बिराद गोसानो। अ इमान गोसा बुयो सोरबा। बुनो होगोन होनाया न।